जोंना अनसु डेली ब्लग बाजेखौ लोगो मोनदों आरो बिथांनि बे चेनेल दङ आंनि जेसेबांनाखि भिउवार्सफोर दं बाजेखौबो सापर्ट हैलां जाबाय दा अन्थाइबारि फुटबल अपेनिं खेलायावहाय बाजेखौ लोगो मोननाय जादों आरोखि ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनदों गोसोआव मा रोखोम मोनदों बाजे फैथासर गोजोननाय आरो खुसि मोनो आरो ना नायदिब्लाखौ लोगो मोननानै बिथाङा जाहैबाय बिनि चेनेल नामा एसके ब्लग आंनि फेमिलिफोर अननानै सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै सिगांथारावनो आङो जोंनि ब्रादार मेहेर औवारिखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय दा ब्रादारा बे बेंटल अन्थाइबारि फुटबल दिनै अपेनिं सेरेमनि बेयाव लोगो मोनफैदों इन्टारेस्टिं मोनदों सिगांबो नालिनि हाबायाव जों डान्स मारिलायखादोंमोन जों मोसाखांबाय जमा दा आंनि चेनेलाव फंनैसो गावसिहरदो डायलग होनानै गावसिहरदो मा नों मा बुङो बुंबाय था आं जेबो सोंखाला दा ओरैबायदि जाहैबाय आंथ' फैनाया जेरै दिनै जोंहा गल्डेन लांगुर राइडार्स टीम दङ बिथांमोनजों आं फैफादों बिथांमोनाबो आंखौ बिराद मोजां लाबोबाय जों बेरायबाय बेंटल एरियायाव बेरायबाय लोगोसे अन्थाइबारियावबो हाबबाय गोबां साफा सिख्लाफोर नुदों समायना मोसागिरि हान्जाफ्राबो बिराद समायनामोन सासे फसायबाय आङो आंनि ब्लग भिडिअ नुगोन साफा मिनिदों मानसिया हाथाइ रिजि मानसियाबो गाहायबो नङा गोजौबो नङा मिडियाम बिराद मोजां मोनदों आरो फैनानै लोगोसे दाउ बेदर जानो ना अमा बेदर जानो ना जानो बेखौबो जाग्लुंनानै फैबाय दाहाय जोंहा गावनायनि सम जाखाबाय दायो दा जायानो देरसिन गावनो हायो बे माबा मोनसे प्राइस जागोन प्राइसआथ' दा चिरां ओमफ्राय सनितपुर जोंना चिरां आरो सनितपुरजोंहाय दायो बेफोरबायदि वाट्सआपआवहाय जोङो गावलायनाय जाबाय थाखायो दा उइनार टप होनोब्ला आंनो गोलैयो माबा चिराङावहाय माबा सरि सनितपुराव लोगोसे चिरांखौबो आं गादबनो हमबाय लोगोसे सानै साथाम मानसिफोर जइन जादों बिथांमोना गोदानखाय बिराद गावसिदों एकदम गोगोम बिसिना आवासा गोलावबो ओमफ्राय दायो दा नायनोसै ट्रफिखौ सोर मोनलांमारो चिराङा मोनो ना माबाया मोनो सनितपुरा दा बेखौ नेनानै दं आरो गाबोनहाय मोनसिगोन आरो दा माखासे भिउवार्सफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं जानो हागौ बे गावनायाखौ एसे क्लियारै बुंहरखादों गावनाया जाहैबाय जोंहा उदैनिफ्राय ओंखारनाय गेस दा ब्रादारा जोबोद गिदिर खिफि आरो जायनि फलाव साखाथियाव थायोबा उरायनो गोनां जालायो गामसा गाननानैथ' दा फैखा ना मा बुङो अट' गावनायाव रेकर्ड मोनदों गावनायनि रेकर्ड दं माबाफोर बुंबावनोबा बुंनो हागोन ब्रादारनि चेनेलखौ बयबो नायनायजोंल' नङा नायनायजों लोगोसे साबस्क्राइब खालाम जों बयबो बर'फोरनो जोङो साबस्क्राइबार्सनि गोनांथि साबस्क्राइबार्सजों लोगोसे नायनायजों भिउवार्सजों अब्लासो बेबो मोजां कन्टेन्ट लाबोनो गोसो जागोन जेसेनो जों बयबो सापर्ट होनानै नायदेरगोन ना अब्लाना जों बयबो माने भिडिअ बानायनो बांसिन बोलो मोनो माने जुदि जोंनि ब्लग हगारनाय भिडिअसफ्रा भिउस जायाब्ला जोंबो नार्भास जायो बेनिखायनो बयखौबो रायजो राजाफोरखौ जों खावलायो बयबो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे नायनानै होबाय थाबानो जाबाय लोगोसे लाइक आरो कमेन्ट्स खालामनो दाबाव नोंसिनि कमेन्ट्स हरनायासो जोंखौहाय बांसिन बोलो होयो जायाखैबा जायाखै सिदा होनहरनांगौ जादोंबा जादों होनहरनांगौ आरोखि थेंक इउ गोजोनबाय आरो बेजों लोगोसे जोंना नै ब्रादार देरहासार इस्लारि बिथाङाबो मेहेर ब्र'जों गावलायगासिनो दङ दा बिथाङा फेरब्रैसे गावनाय जायो जेनेबा मेक्सिमाम जोंनि चिरांनिफ्राय बे ग्रुपआव थानाया मेक्सिमाम सानसेयावहाय फेरथामा गावखानांगौ होमब्लासो बियो नङाब्ला सप्तासे सासपेन्ड खालामनानै दोननाय जायो आरोखि जुदि बे ग्रुपआवहाय दिनाव फेरथाम गावनो हायाब्ला सासपेन्ड खालामनानै दोननाय जायो ग्रुपनिफ्राय ओमफ्राय दा रेकर्डनावहाय सनितपुर जानानै दं बियो अट' गावनो रोङो नालाय खिफिथुम ग्रुपआवहाय आरो ना दा खिफिथुम ग्रुपआवहाय बिथाङाबो गावगासिनो दं मेहेर ब्र'आ दा आवगायनानै दं आरो खिफिथुम ग्रुपआवहाय बे बुस्थुआ देहानि थाखायबो मोजां आरोखि गावनो हायोब्ला दा बे बुस्थुखौ लाबाय थानानै फरेनफ्रावहाय अपेनलि गावलाबायो दा जोंनियावबो बेखौ गावनो सोलोंनांगौ आरोखि लाजिनो नाङा बे बुस्थुखौ थारमाने बेयावहाय जोंनो लाखोमा गावो एक्सुवेलि मोखाङाव गावोब्ला साबसिन जायो बे लाखुमाग्रानि बिराद माने गेसाबो गाज्रिसिन गयो दा आसा खालामदों बयबो लाखोमालासिनो गावनो थाखाय आरोखि ना अपेन गावनांगौ दे थेंक इउसै सापर्ट खालामनानै गोजोननाय थाबाय फंबायनिसिम ओमफ्राय नै जोंना
गुडखा ब्रादार फंबाय गोजोननाय मोनदों मा रोखोम मोनदों फंबाय मोजां मोनदों आच्छा मोजां ना बिथाङा हिन्दी लाबोयो आरोना बहुद इन्टारेस्टिं बयबो सिनायखायो मुंदांखा जोंना फंबाया